साना फारसेथिं रंजानायनि सान फारसेथिं दुखुनि सान रंजानायनि सान होनब्ला बेखौ होनगोन दिनै बिमा दुर्गानि जि हेफाजाब बे हेफाजाबनि गेजेरजों पृथिबियाव हिन्दु माइथलजि बायदिबा पृथिबियाव दिनै अन्यायखौ फोजोबस्रांनानै न्यायखौ गायसननायनि सान आरो बे न्यायखौ गायसननाय लोगो लोगोनो पृथिबियाव शान्ति सोमजिदों आरो शान्ति सोमजिनायखाय पृथिबिया जौगादों एबा खौसेथि हान्थिनो हादों थिग बेफोरबायदिनो जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो BTC आव शान्तिखौ लुबैदों जोङो आसा खालामदों दिनैनि बे दशमी उत्सबनि गेजेरजों जोंनि BTC हालामावहाय शान्ति गायसननाया जुगामियै जाबाय थागोन आरो बेखौ जोङो फालिलांबाय थानो हागोन आरो बेखौ मोनबाय थानो हागोन फारसेथिं जोङो आदिबासी कमिउनिटिनि कालचारखौ जुदि स्टाडि खालामोब्ला एनिमिजिम धोरोम थामहिनबा मिथिंगाखौ सिबिनाय जि धोरोम बे धोरोमनि हाबाफारि बायदियै बर'फ्राबो बाथौ धोरोमा एनिमिजिमनिनो मोनसे पार्ट गतिके बिथांमोनाबो एनिमिजिमखौनो फल' खालामो आरो दिनै बिथांमोना जि महिषासुरा बिथांमोननि महाराजामोन बे महाराजाखौ दुर्गा देबिया सिथारनायनि दाहाजों दिनै आदिबासी कमिउनिटिया बेखौ दाहा गारनायनि सान हिसाबै फालिनाय जायो गतिके बिनि गेजेराव डिफारेन्स दङ अब्लाबो जों आसा खालामदों जोंनि बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाखौ आरो जोंनि सरकारखौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोंनि महिषासुर जाय जोंनि आदिबासी कमिउनिटिनि दैदेनगिरिमोन बिथांनि आत्माया जेन जोंखौ जेब्लायबो आशीर्बाद हरो बेखौ जों आसा खालामो बिथांमोननि बे महिषासुरनि जि दिनै दाहा गारनाय सान बे दाहा गारनाय सानाव बिथांमोना मोनसे थान बानायगोन बेवहाय बे थान बानायनायनि थाखाय जोंनि सरकारनिफ्राय मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै बिथांमोननो 2 लाख हेफाजाब हरदों बे 2 लाखनि गेजेरजों बिथांमोननि थानखौ बानायगोन होननानै जोङो आसा खालामदों बा बिथांमोननि थाननि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन बेखौ जोंहा मिजिं दङ प्रथमे सबके नमस्कार मुई আজি आर्यসকলৰ तो जेहेतु আজি विजय उत्सव হয় কিন্তু आदिबासी तथा अनार्यসকলৰ কিন্তু আজি शोक दिवस হয় আৰু আজি যোৱাকালিৰ দিনত आदिबासीসকলৰ যি ৰজা আছিল মহাৰাজা বীৰ হুদুৰ দুৰ্গা যাক মহিষাসুৰ বুলি কোৱা হয় ইয়াক হত্যা কৰি পেলাই আৰ্যসকলে ৰাজ সিংহাসনখনক নিজৰ হাতত লৈছিল কিন্তু এইটোকে আজি আমি আদিবাসীসকলে আজিৰ দিনটোক আমি শোক দিৱস হিচাপে ইয়াত বীৰ হুদুৰ দুৰ্গা চৰণ সভা হিচাপে আমি পাতিছিলোঁ আৰু এই বীৰ হুদুৰ দুৰ্গা চৰণ সভা কৰাৰ আমাৰ মুখ্য উদ্দেশ্যটো হ'ল যে আমি আদিবাসীসকল কোনোপধ্যে মানে অসুৰ বা ৰাক্ষস বা দানৱ আমি নহওঁ আমিও মানুহ হওঁ আমাৰো এটা জীৱন আছে কিন্তু আমাক ৰাক্ষস বুলি সজাব নালাগে আমি আদিবাসীসকল হওঁ আমি অনাৰ্য হওঁ আৰু অনাৰ্যসকলৰ ৰজাই আছিল আমাৰ মহিষাসুৰ ইয়াৰ কাৰণে আমাৰ এই মহিষাসুৰক আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে বা আদিবাসীসকলৰ বাস্তৱ যি ইতিহাসক জীয়াই ৰখাৰ কাৰণে আজি এই প্ৰগ্ৰামখন আমি কৰিছোঁ কাৰণ আদিবাসীসকলৰ মহিষাসুৰক মানে আৰ্য হিচাপে আৰ্যসকলে নিজৰ ৰাক্ষস বুলি যি নামাকৰণ দিছে এই ৰাক্ষস নামাকৰণটো আমি প্ৰতিবাদ কৰিছোঁ এই ৰাক্ষস নামাকৰণটো বাদ কৰি পেলাই মহিষাসুৰ হিচাপে তেখেতক কৰক আমি ওয়েলকাম জনাইছোঁ আৰু এতিয়াৰ সময়ত আমাৰ আদিবাসী সমাজখনক আদিবাসীসকলৰ ইতিহাসখনক জীয়াই ৰখাৰ বাবে আপোনালোকেও আমাক যাতে সহায় সহযোগিতা কৰে ইয়াৰে আমি কামনা কৰিছোঁ আজিৰ সভাত আমাৰ BTR ইয়াম সন্মানীয় ৰঞ্জিত বসমতাৰে ডাঙৰীয়া চিফ গেষ্ট হিচাপে উপস্থিত আছিল আৰু তেখেতেও আজি এইখন সভাত উপস্থিত হৈ আদিবাসী সাঁওতাল সমাজৰ কাৰণে এটা বহুত ডাঙৰ ঘোষণাও কৰিছে যেহেতু আদিবাসী সাঁওতালসকল আপোনালোকে জানে যে আমি সাঁওতাল হিচাপে আমাৰ এখন পূজনীয় স্থান আছে যাক জাহেৰ থান বুলি আমি কওঁ সেই জাহেৰ থান ছাৰে আজি ঘোষণা কৰিলে যে ইয়াত যেহেতু আদিবাসীসকলৰ দিছম জাহেৰ থান
অৰ্থাৎ শান্তিপুৰৰ পৰা দেওপচিৰিলৈ যিখিনি আদিবাসীসকল আছে ইয়াত সমগ্ৰ একগোট হৈ ইয়াত পূজা অৰ্চনা কৰে। ইয়াৰ কাৰণে ছাৰে আজি যি 2 লাখ টকাৰ অনুদান দিব বুলি আজি আমাক ঘোষণা কৰিছে। ইয়াৰ বাবে আমি ছাৰক অশেষ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। क'क्राझार मक्राफारियाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कोर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्राफारियाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery कोर्सनि सोलोंथायखौ एचएस पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटीज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउन्डेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिसन लेबोरेटरी, ओबीसी Pediatrics Laboratory, Free Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हॉस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कोर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कोर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो। प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो। जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ। क्वालिफिकेशना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ। बिहेखि साइन्सबा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास। एएनएम कर्सआ 2 years कोर्स, जिएनएमआ 3 years कोर्स।